हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरायनाय थाबाय। बे भिडिअनि गेजेरजों लानानै फैनाय जादों कलेजाव फरायबाय थानाय फरायसाफोरनि थाखाय जोबोर मोजां रादाब। जुदि कलेजाव फरायबाय थानाय सोरबा फरायसाहा स्कलारशिप एप्लाइ खालामनो हास्लाबैयाव एबा मानिबाफोर जाहोनाव थालांदोंमोनब्ला अब्ला बैसोर बायदि फरायसा बिथांमोना भिडिअखौ एसेबो मिस दाखालाम। मानोना नोंथाङा जुदि बैफोर स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो गोसो दङमोन नाथाय मानिबा जाहोनाव एप्लाइ खालामनो हायाखैमोनब्ला दा बिथांमोन फरायसाफोरनि थाखाय आं बे भिडिअनि गेजेरजों मोनसे नङा मोननै नङा मोनब्रै स्कलारशिपनि खौरां लानानै फैनाय जादों। जुदि नोंथांमोना गोसो दङब्ला 5 फेब्रुआरिसिम बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। 5 फेब्रुआरिखौ लास्ट डेट होनानै दोनदों, बेनि सिगां नोंथांमोना एप्लाइ खालामनानै लानो हागोन। स' बिदिब्ला मा स्कलारशिप, बबे स्कलारशिपनि थाखाय माब्ला लास्ट डेट, बेफोर गासैखौबो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो आबुङै फोरमायनानै होनाय जागोन। बिदिब्ला भिडिअखौ एसेबो स्किप खालामालासे जोबजासिमल' नायलांबाय थादो। जुदि नोंथाङा गावनि रावजों लेटेस्ट आपडेट, इनफर्मेटिभ, एडुकेसनेल, नलेजेबल भिडिअ मोननो थाखाय अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला मोनसे लाइक खालामनानै होदो आरो जेसेबां हायो भिडिअखौ नोंथांनि लोगो लेवा बन्धु बागिफोरनो हाजासे शेयार खालामनानै हरदो जाहाथे बयबो बेफोरबायदि फायदाखौ गोरलैनो लानो हायो। नोंथांमोना मिथिगौ नेशनेल स्कलारशिप पर्टेलआ बे खाबुखौ फिन फरायसाफोरनो होफिनदों। जुदि नोंथांमोनहा कलेजाव फरायबाय थानाय फरायसाब्ला बेखौ गोरलैनो एप्लाइ खालामनो हागोन। स' बिदिब्ला बे मोनब्रै स्कलारशिपफोरा मा बेवहाय आं नोंथांमोननो फारि फोरमायनानै होगोन। स' बिदिब्ला बेनि थाखाय नोंथांमोना गिबियावनो नेशनेल स्कलारशिप पर्टेलनि जिथु अफिसियेल वेबसाइट नोंथांमोना बेवहाय थांनो नांगोन। बेनिफ्राय नोंथांमोना बे वेबसाइटनि गाहायथिंजाय फैयोब्ला नोंथांमोना बेवहाय नुनो मोनगोन मोनथाम रोखोमनि अपसन बेवहाय नुजानानै दङ। बेनिनो सेन्ट्रेल स्किम, UGC AICTE स्किम, स्टेट स्किम। स' बिदिब्ला बेनिनो नोंथांमोना UGC AICTE स्किमाव नोंथांमोना क्लिक खालामनानै हो। क्लिक खालामनानै होनायनि उनाव नोंथांमोना बेवहाय माखासे नामफोरा ओंखारनानै फैगोन। बेनिनो दा गिबि जिथु स्कलारशिपनि खोथा बेवहाय आं नोंथांमोननो बुंनो लादों बे जाबाय ईशान उदय स्पेशल स्कलारशिप फर नर्थ इस्टार्न रिजन। बे स्कलारशिपआ मात्र नर्थ इस्टार्न रिजनफोरनि थाखायल', अर्थात जायफोर स्टुडेन्ट बिथांमोनानोखि नर्थ इस्टार्न रिजननि बिथांमोनाल'सो बे ईशान उदय स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो हागोन। आरो बेवहाय बेखौ एप्लाइ खालामनायनि लास्ट डेटआ बेयाव होखानाय बायदि नोंथांमोना नुनो मोनदों 5 फेब्रुआरि 2021। 5 फेब्रुआरिनि सिगां नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो गोसोब्ला एप्लाइ खालामनो हागोन। स' दानिया बे जिथु ईशान उदय नर्थ इस्टार्न रिजननि बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय मा गाइडलाइन होनानै दङ बेवहाय नोंथांमोना गाहायाव नुनो मोनदों गाइडलाइन। नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामनानै होयोब्लाबो नोंथांमोना माखासे इन्सट्राक्सनखौ बेनिफ्राय डाउनलड खालामनानै मिथिनानै लानो हागोन। स' बिदिब्ला नोंथांमोना बे इन्सट्राक्सनखौ नायोब्लाबो नायनानै लानो हागोन। दानिया बे ईशान उदय स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो थाखाय माखासे एलिजिबिलिटिनि गोनांथि दङ, जायफोरानो जाबाय जायफोर फरायसा बिथांमोना क्लास 12 पास जानानै TDC फरायगासिनो दङ बिथांमोना बे स्कलारशिपनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। बेनि थाखाय नोंथांमोना नर्थ इस्ट रिजननि डमिसाइल थानाय जानांगोन आरो न'खरनि बोसोरारि इनकामआ 4.5 लाखसनि गाहायाव थानो नांगोन। बेनिफ्राय UGCआ बोसोरारि 10,000 फरायसाफोरनो बे स्कलारशिपखौ होनाय जायो। स' बेनिनो नोंथांमोना बोसोरारि 10,000 स्कलारशिपनि सासे जायोब्ला नोंथांमोना बे स्कलारशिपनि फायदाखौ लानो हागोन। दानिया फैदो गुबुन मोनसे स्कलारशिपआव। बे स्कलारशिपआ जाबाय PG इन्दिरा गान्धी फर सिंगल गार्ल चाइल्ड। स' बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों बे जिथु PG इन्दिरा गान्धी स्कलारशिप फर सिंगल गार्ल चाइल्ड बेवहाय नोंथांमोना नामावनो बेखौ हमनानै मोनखादों जे न'खरनि जायखिजाया नायल' जाल' सासेल' फिसाजो थायोब्ला बे स्कलारशिपनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन आरो बेबो PG फरायनाय जानो नांगोन। स' बिदिब्ला दानिया नोंथांमोना गाहायाव नुनो मोनदों, अर्थात नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों बेखौ एप्लाइ खालामनायनि जिथु लास्ट डेट बेवहाय होखानाय बायदि नोंथांमोना नुनो मोनदों बेनि लास्ट डेटआ थागोन 5 फेब्रुआरि 2021 सिम। नोंथांमोना बेनि सिगां बेखौ एप्लाइ खालामनानै लानो नांगोन। स' बिदिब्ला नोंथांमोना बेखौ जुदि गासैखौबो डिटेल्सआव नायनो थाखाय नोंथांमोना गाहायाव नुनो मोनदों जिथु गाइडलाइन होनानै दङ बे गाइडलाइनाव नोंथांमोना क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय। गाइडलाइनाव क्लिक खालामनानै होयोब्ला बेवहाय माखासे इन्सट्राक्सनफोरखौ नोंथांमोना नायनानै लानो हागोन। बेवहाय माखासे इन्सट्राक्सनफोर फोरमायनानै होनाय दङ। स' बेनिनो नोंथांमोना दानिया बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो थाखाय बेवहाय फोरमायखानाय बायदियै रेगुलार कर्सआव PG फरायबाय थानाय बबेबा न'खरनि नायल' जाल' सासेल' फिसा हिन्जावा बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो हायो। 30 बोसोर बैसोसिम बे स्कलारशिपनि थाखाय एप्लाइ खालामनो हायो। नाथाय डिस्टेन्स एडुकेसनाव PG खालामदोंब्ला नोंथाङा बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो हानाय नङा। 2 बोसोरनि PG कर्सनि थाखाय बेवहाय नोंथांमोननो एमाउन्ट हिसाबै होनाय जागोन 36,200 रां होनाय जायो। बेनिनो बे स्कलारशिपनि गेजेरजों बोसोरारि 3,000 फरायसुलि बिथांमोननो बे स्कलारशिपखौ होनाय जायो।
दानिया नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय बेनि फर्मखौ बबेयाव मोनगोन होननानै बुङोब्ला नोंथांमोना बे जितु गाइडलाइनखौ डाउनलड खालामबाय बिनिनो नोंथांमोना गाहायजों फैयोब्ला नोंथांमोना बेवहाय नुनो मोनगोन बेनि जितु एप्लाइ खालामनायनि फर्म बे फर्मा नैबेबायदि बेवहाय ओंखारनानै फैगोन नोंथांमोना बेखौ प्रिन्ट खालामनानै बेजों एप्लाइ खालामनानै लानो हागोन दानिया फैदो गुबुन मोनसे स्कलारशिपआव बे स्कलारशिपआनो जाबाय पिजि स्कलारशिप फर इउनिभार्सिटि रेंक हल्डार फार्स्ट एन्ड सेकेन्ड रेंक हल्डार्स बिदिब्ला नोंथांमोना नामजोंनो हमनो हाखाबाय जे जायफोर बिथांमोनानोखि फार्स्ट आरो सेकेन्ड रेंक हल्डार्स बिथांमोनाल'सो बे स्कलारशिपनि फायदाखौ लानो हागोन दानिया नोंथांमोना जुदि बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनोब्ला बेनि लास्ट डेटआ थागोन 5 फेब्रुवारि 2021 सिम बेनि सिगां नोंथांमोना जुदि एप्लाइ खालामनोब्ला बेखौ एप्लाइ खालामनानै लानो हागोन दानिया बेनि माखासे गाइडलाइन आरो इन्सट्राक्शनफोरखौ नोंथांमोना नायनो थाखाय बेवहाय नुनो मोनदों गाहायाव गाइडलाइन होनानै दङ नोंथांमोना बेनिफ्राय डाउनलड खालामनानै लानो हागोन बेनिफ्राय बेवहाय माखासे इन्सट्राक्शनफोरखौ मिथिनानै लानो हागोन दानिया बेखौ अर्थात बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो थाखाय माखासे एलिजिबिलिटि गोनांथि दङ बेवहाय एलिजिबिलिटि बायदिखौ होखानानै दोननाय बादिब्ला नोंथांमोननो थाखाय बेवहाय आं फारि फारि फोरमायनानै होनि जायफोर फरायसा बिथांमोना आन्डार ग्रेजुवेटआव फार्स्ट आरो सेकेन्ड रेंक हल्डार पजिशन मोननो हादों नाथाय दा पोस्ट ग्रेजुवेटआव एडमिशन लागासिनो दङ बेबायदि थासारियाव बिथाङा बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो हागोन 30 बोसोर बैसोसिम बिथाङा बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो थाखाय खाबु मोनो नाथाय डिस्टेन्स एडुकेशन लायोब्ला बेखौ एप्लाइ खालामनो हानाय नङा बे स्कलारशिपनि गेजेरजों मान्थलि 3100 रां होनाय जायो जुदि नोंथाङा फर्मखौ नागिरोब्ला बे गाइडलाइननि गाहायाव नोंथांमोना जितु बेखौ डाउनलड खालामनानै नोंथांमोना गाहायजों फैयोब्ला नोंथांमोना नुनो मोनगोन बेवहाय फर्म होनानै दोननाय दङ नोंथांमोना नैबेबायदि फर्मखौ बेवहाय डाउनलड खालामनानै लानो हागोन लोगोसे नोंथांमोना बेखौ प्रिन्ट खालामनानै बे स्कलारशिपनि थाखाय नोंथांमोना गोरलैयैनो एप्लाइ खालामनो हागोन दानिया फैदो गुबुन मोनसे स्कलारशिपसिम बे स्कलारशिपआनो जाबाय पिजि स्कलारशिप स्किम फर SC ST स्टुडेन्टस फर पारसुइं प्रोफेसनेल कोर्स बिदिब्ला नोंथांमोना नामजोंनो हमनो हाखाबाय जे बे स्कलारशिपआ सोरनि थाखाय जागोन बेवहाय दानिया नोंथांमोना बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो थाखाय बेनि लास्ट डेटआ थागोन 5 फेब्रुवारि 2021 सिम दानिया नोंथांमोना बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो थाखाय बेवहाय गाइडलाइन होनानै दङ नोंथांमोना बे गाइडलाइनखौ डाउनलड खालामनानैबो गासै इन्सट्राक्शनफोरखौ अर्थात गासै एलिजिबिलिटिफोरखौ मिथिनानै लानो हागोन दानिया नोंथांमोननि थाखाय बे गाइडलाइनाव फोरमायखानाय बायदियै बेवहाय माखासे एलिजिबिलिटि गोनांथि दङ बिदिब्ला बे एलिजिबिलिटिफोरखौ नोंथांमोननो फारि फारि आं फोरमायनानै होनि नोंथांमोना बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो थाखाय UGCनि वेबसाइटनि गेजेरजों एप्लाइ खालामनो हागोन जायफोर SC ST स्टुडेन्ट बिथांमोना प्रोफेसनेल कोर्सआव PG खालामगासिनो दङ बिथांमोना बे स्कलारशिपनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन बे स्कलारशिपनि गेजेरजों ME आरो MTech फरायबाय थानाय फरायसा बिथांमोननो दानफायाव 7,800 अर्थात 7,800 रां होनाय जागोन आरो गुबुन कोर्स फरायबाय थानाय फरायसाफोरनि थाखाय मान्थलि 4,500 रां बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै आसा खालामो नोंथाङा भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ जुदि माबाफोर डाउट थाबावबायब्ला नोंथाङा कमेन्ट सेक्सनाव थांनानै फोरमायहरनो हागोन भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामदो गाज्रि मोनबायब्ला डिसलाइक खालामदो आरो जुदि चेनेलाव गोदान नायगासिनो दंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानोबो दाबावगारदो